मोसाबाय नामा हा मेंबाय माथो मेंनाय बायदिखौनो नुवाखै बाब्रे माथो मेकआपफोराबो गाज्रियानो जायाखै स्टाडि गाफा सेलफि लागाफा अनसौ गाफा फट' खेब गाफा बेनो नामा आबै नोंनि फिथा देनाया माथो नै फामि बिबारखौसो मोनग्रोबाय आंना थब्ल' बिबार बुंबाय थानाया बिसोरो खन्थाइजोंबाबो गोसथोलायनो सोलोंगोन सल'जोंबाबो गोसथोलायनो सोलोंगोन आंनि रजेया सुपार बिउटिफुल खालै मेगन सानाङा रायजोफोर नोंथांनि टुथपेस्टआव संख्रि दंना गैया आंनियाव संख्रि गैया निमसो दं ना आंनावथ' सिनिसो दं ओमफ्राय रायजोफोर बिसोर गासैबो सिंगोलानो दां नै बिसोर गासैबो सिंगोलखौनो होनसै आङो खिन्थु बिसोर सिं सानगासिनो दां जों सिंगोल नङालै मिंगोल अलरेडि गथ'नि नामा मा बिसिनाव सों एन्द्रासो बियो जों दाबो बिराद समायना नुयोथ' बुरिबाय नामा जों ओइ बुरायाखै ओमफ्राय माथो सिख्ला टाइमावथ' आरो सेंग्राफोराथ' बिराद थैखायोमोन दां सेंग्राफोरा लारि फैखायोमोन दां ना ओमफ्राय बे जे स्क्रिनाव नुगासिनो बे प्रग्रामानो बे सिङाव जागासिनो आरोना थ' जोङो दसेनि उनाव बेयाव थांगोन थ' बिनि सिगांनो जोङो बे बुक स्टलखौ नायग्रोनोसै आरोना बेनो जादों बुक स्टल्स ओमफ्राय मार्केट आरोना मार्केटआलाय मामोन बाजार नामा हाथाय ओमफ्राय नै बेयावनो एसे सोंसै मा जेनेबा बिजाब बा लेखा मोनगोन आरो ना साहित्य सभानि पाब्लिकेसन खिना दङ बर' साहित्य सभानि पाब्लिकेसन बुक सोरबा लांनो फैयोबा लांनो फैनो हासिगोन ओमफ्राय जुदि बेयाव सफैयाबा दाहाय जेनेबा नोंथांमोनखौ बबेनिफ्राय बोरै कन्टेक्ट खालामगोन गुवाहाटि अफिस बा क'क्राझार अफिसावबो फैनानै मोनगोन आच्छा क'क्राझार अफिसावबो मोनगोन ना क'क्राझार अफिस आरो गुवाहाटि नै बाव जेनेबा मोनसे मोननै लेखाफोरखौ देखायसै नै बेनो जादों जेनेबा नजरिया ना बेयाव जेनेबा बाथौनि गासै माबाफोरखौबो मोनजोबगोन बाथौनि बियो नामा बियो साहित्य सभा पाब्लिकेसन नङा आच्छा गुबुन राइटारफोराबो फाननो फैनाय दा माखासे साहित्य सभानि पाब्लिकेसन गासिबो गोदान जोब ओमफ्राय गांसे गांनै लेखाफोरखौनो एसे नायसै मा दं माथो नै फामि बिबारखौसो मोनग्रोबाय आंना थब्ल' बिबार बुंबाय थानाया माथो बेखौलाय फामिसो होनो नामा बेखौलाय मा फामिसो होनो ना थब्ल' बिबारा दस्रा नामा लटासखौ फामे ना आच्छा आच्छा बे लटासखौ होनबा फामेसो होनो थब्ल'आलाय मा हा थब्ल'आ बेलेग आरो बिराद मोजां मा बेलाय नोंथांमोना नायनो हागोन बेखौ लांफैबानो जाबाय बे बायनानै बेखौ बायनो माथो मा बेयो गुन्दा मा गुन्दा बेलाय नायनोसै ओमफ्राय बे जारा फाग्ला माने मा एसे लिरदों नामा ना मा बेलाय जारा फाग्ला जारा फाग्लायासो लिरबादों ओमफ्राय मा सिखाव मा सिखाव फैसासो खावना लांदों नामाब्रा ओइलाय फैसाखौ खावना लांबाय नालाय दा न'नि माबागोन आरो दाया सोरखो बड'लेण्ड हेमब्रम मादैयाबो नुदों होमबा आच्छा थेंक इउ ओमफ्राय दे मोजां दायो जेनेबा अबसे गासै बिजाबाबो मोजांखाना ओमफ्राय आरो एसे जेनेबा दायो जेनेबा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय माला गोसोथोलायनांगौ माला गोसोथोलायनाङा बेबायदि लेखाफोर दं नामा बे गैया ना जायफोर माने खन्थाइ फरायनो मोजां मोनो जायफोर सल' फरायनो मोजां मोनो माने बिसोरो खन्थाइजोंबाबो गोसोथोलायनो सोलोंगोन सल'जोंबाबो गोसोथोलायनो सोलोंगोन बेनिखायनो माने बेबायदि बिजाबखौ फरायबाबो सासे लाइमोननि थाखाय बिराद मोजां मोनसे जिउनि इसारा जायो ओमफ्राय दानि जुगाव बेबायदिनो खन्थाइजों जुदि एसे बिदि रावफोरखौ रायलायोबा ना थ' गोसोथोलायनायाबो
बांसिन मोजां गोरा जागोन आरो ना मानोना सिगांथ' बेदिनो खन्थाइनि गेजेरजोंनो बेदि माने रमान्टिक जालायोमोन नालाय जायफोरा माने गोसोआव दुखु थायो सोरबा गोसोनायखौ मोनाखै बिदियाबो सासे खन्थाइगिरि जानो हायो बेबो नङा सोरबाया गारजादों बिसोरबो बिराद खन्थाइगिरि जानो हायो बिसोरसो राफोद खन्थाइगिरि जानो हायो बिसोरसो गारजानायफोरासो नै बिथाङाबो होमबा खन्थाइगिरि हिनजावफोरखौबोथ' खन्थाइगिरि बुंखायो दा नामा खन्थाइगिरि सल'गिरि बेथ' सल'गिरिसो दा सल'गिरि बे खन्थाइगिरि आच्छा मा धीरजु ज्योति बसुमतारी आंखौ फेसबुकाव सार्च खालाम आच्छा मा नाममोन बेजोंनो धीरजु ज्योति बेयाव खन्थाइ ना बे खन्थाइ बे सल' मोनबैसे खन्थाइया गासै बेसेबां दङ 100 ओमफ्राय होमबा नै आंबो सानो कि खन्थाइगिरिफोरा जेना बोरै लिरजायो दा दसेनि एसे आवगोलावनो जों रायज्लायबाय जाया गारजायो बिथांमोना राफोद जानो हायो नाथाय जेनेबा बिथाङाथ' दंखायो नालाय थ' बोरैथो लिरो होमबालाय मा साननानै लिरो आंनिया बेयो मोनसे आंनि मोजां हबिखा आच्छा आं मानो होनबा क्लास 8 निफ्रायनो आङो खन्थाइ लिरनो मोजां मोनो आरो आंनि बिफायाबो सासे खन्थाइगिरि आंनि बिमायाबो सासे खन्थाइगिरि जोंनि फुरा फेमिलियानो माने फुरा लिटारेचार आच्छा डक्टर निकिता बर' दं जिश्री बर' दं नोंथाङा जेनेबा दासिम मोनबैसे जेनेबा बिदि लिरखो आंना सल' बिजाबा गांब्रै जाबाय आरो सल'मा दङ गांसे आरो खन्थाइ बिजाबा गांब्रै जाबाय ना सल' बिजाब बा ओमफ्राय खन्थाइ बिजाबफोरानो गांब्रै गांबानो जोंथ' मोनसे खन्थाइखौनो लिरनोनो हाया दाबो बिजाबखौबो फरायदो मानो होनबा नोंथाङाबो सासे फोरोंगिरि सोरथो होना फोरोंगिरि जों मिथिगौ आर'नाइ कलेजाव आर'नाइ कलेजाव गैला दायो दा गैला बेखौ मिथिगौ माबा मोनसे मावगासिनो दं फोरोंगिरि जुल'जिनिमोन जुल'जि दायो मा होनो जुल'जि दाथ' माने जिब जुन्थु नालाय थ' बर'आव मा बोरै बुंगोन बेखौ जुल'जिखौलाय बर' बिफाननि दंना गैया जुल'जिखौलाय मा होनना बुंगोन जुल'जि माने एनिमेल्सफोरखौ स्टाडि खालायो आरोना जिब बिगियानानो जागोन ना साइन्सनि बागैसो थागोन बियो आबहावानि बागै ओमफ्राय नोंसोरलाय अबेनि बर' बाजार चिरां ना ओमफ्राय अके आरो नै मा होनो बर' बाजार कलेजनि स्टुडेन्टसफोरखौ लोगो मोनबाय आरो ना बर' बाजार कलेजनि एक्ट्रिसफोरसो बिसोरो बिसोरना बर' बाजार ओमफ्राय चिरांनिनो आरो ना एखेबारे बर्डारावनो दां ओमफ्राय बेयाव फैनानै बोरै मोनफैखो माने बोरै मोनदों ओमफ्राय बोरै मोनदों बेयाव फैनानै मोजां मोनदों ना ओमफ्राय सेसन्सफोरखौलाय फ्रि जानाय लोंनाय मालानिफ्राय थाफैया होमबालाय दाख्लैनिफ्रायनो अके ओमफ्राय नै बिसोरना जादों मुसलपुर कलेज नै हिर'फोरसो माथोलै हिर'आनो ओइलाय बिनिखौथ' एखेबारे करियाननि खानायजों बोरैमोन बे गाना हाखोलायनाय ओमफ्राय बर'नि नोङो सेंग्रा खिन्थु बेयाव दारि गैथ'आ आरो बेना एसे गोबोरखि होनांगोन अब्लासो थाब रज'गोन बियो ओइलायनाय आरो लोगो मोनबावबाय फंबायबो नालाय अबेनि जथुमानि मालदांपारा आच्छा मालदांपारायाव बे गानाव हाथाय जाबाय आदाखौ दाख्लै साइथ सबायावहाय माने गोजाननिफ्राय नुनाय जाबाय खाथियाव नुनाय जायासै थांदोंमोन होनबा साइथ सबायाव थांदोंमोन लोगो मोनबा आरो हामगौमोन ना
ओमफ्राय आं आदानि भिडिअखौ नायबाय थायो फेसबुकाव थेंक इउ खिन्थु इउटुबबो दंना इउटुबबो बानायबाय इउटुबा बेसेबां साबसक्राइब थांखो 7.5 थांबाय आरो 7.5 फंबायमोनखौ लोगो मोननानैबो बिराद गोजोननाय मोनबाय आरोना बेथ' दतमानि ओमफ्राय मालदांपारायालाय अबे साइडनिमोन बे माबाया टाउनावनो बाजारजों हाबलांनांगौ सानजा आच्छा आंबो ब्लग खालामो अके रायजोफोर ओमफ्राय नै बे मालदांपारानि हाथाय जानाय बोरै मोनथाय गानाबो आंबो बावलायलायबायसो ओमफ्राय बेना चेनेल दं आरो मामोन राजा दुनु इउटुब चेनेल बेखौबो एसे सापर्ट खालामना होदो रायजोफोर एसे थांनानै नायहैदो चेनेलखौ सापर्ट खालाम लोगोफोर औ सापर्ट ओमफ्राय साबसक्राइब खालामना हो ओमफ्राय जुदि लेखाफोरखौ नायै जुदि मेङो गाङोबाना ओमफ्राय नै बे साइडआव गोजोनलाय टि स्टलबो दं थ' बेयाव फैनानै साहा दै लोंफैनो हागोन आरोना ओमफ्राय बिनि खाथियावनो माबा होखादों सामबारि सिख्ला रेस्टुरेन्ट नै बिराद गोथाव बानायना दोनखादों ओमफ्राय बेनि खाथियावनो नै दाउदैफोरखौ गासैखौबो मोनजोबगोन आरोना ओमफ्राय बिनि साइडआवनो नै बेयावनो जादों दख'ना सिजौ माबानि आरोना थ' बेखौबो एसे देखायसै ओमफ्राय मादैखौनो सोंसै मादैनाथ' बे उइभिं माबायानो दंखायोना ओमफ्राय अबाव दं भातारमारियाव डन बस्क' खाथियाव ना डन बस्कनि बेक साइडआव दं बेफोर माने गावनो दानाय आरोना ओमफ्राय माजोंसो दादों जेनेबा मेचिनजोंबो आखाइजोंनो ना मेचिना नयेलाव नङाबा उइभिंलाय बोरै जानो ना ओमफ्राय नै नोंथांमोना बेफोरबायदिनिफ्रायनो बायनांगोन नङाबालाय मा जानो नङाबाथ' दायो मा जागासिनो बांसिनानो बे मेचिननिखौ लाबाय थायोबा माने आखाइजों दानायखौ जुदि लायाबा बेफोर गासैबो थैलांगोन ओमफ्राय नोंथांमोनानो कमप्लेन होगोन कि माथो बर' हारिनि बे दानाय माबानायफोरा गोमाजोबदों होननानै जुदि नोंथांमोना जुदि सापर्ट खालायाबाथ' गोमाजोबखागोनानो ना नंगौना नङा खौसो एसे आलदा नुबाय बे बुस्थुआलाय मा एप्रन बादिना नङा बे मोनसेया औ नङा बे गोलावानो बे गोलावा लं फ्रक आच्छा फ्रक ना सिख्लाफोरनि थाखाय आरोना इन्दिनि फ्रक माथो बिराद मोजां आंथ' दिनैसो नुफेरदों ओमफ्राय बेसेथो मादै बिनि दामालाय 5,500 इन्दिनि नालाय थ' बेखौ गानबा अबसे मोजां गरमावथ' आरो दायो गरम बोथोर फैगासिनो ना लाजायो आरोना ओमफ्राय बेनो जादों अपेन फिल्डनि उनावनो ओरैजाय बेयाव मोनसे बानायना दोनदों थ' थलाय जोङो बेयाव हाबनोसै ओमफ्राय नायहैसै बेयाव माने मोजां सेसन सोलिगासिनो नालाय হয় নেকি ভাল লাগে থ্যাংক ইউ নিতো গে এইয়া লৈছো তো আছে সবাই খুলুমবাই কলে হব খুলুমবাই দে गावनि दोंनै बर' खन्थाइखौ हाबाफारिनि गेजेरजों जों लोगोसे दानि खन्थाइया आं दानि थासारिनोसै आंनि खन्थाइनि मुङा जाबाय गोदान दिनै खोथा बुङोब्लाबो फारसेथिं दाय गोनांसो जायो फालांगिरिफोर बादि खर' गैयै बबा बायदि खुगाखौ खेवनोब्ला बे खेवगिरि आलाखिखौ लिंगोरनांगौ जायो मान बावनानै नुनो मोनाखै बांसिनानो दा दोंफा दोंनै हायखौ लिरदोंब्लाबो जों बेनो जादोंमोन मोनसे हला ओमफ्राय बिनि उनाव जोङो बे बिल्डिंआव थांसै मानोना प्रग्रामा मोनसे जायगायावल' जाबाय थायाखै मोननै जायगायाव जाबाय थादों बेनो जादों अपेन थियेटार माबाया ओमफ्राय मोनसेया जादों बे हलाव आरोना थ' नायनोसै बेयाव मा जागासिनो दायो जोङो सिङाव हाबसै ओमफ्राय नै बै सिंजों हाबनानै दायो माने बाहेराव खुनु आवाजानो थाङाखै मानोना
सिनेमा हल बायदि आरोना थ' जोङो सिङाव थांसै ओमफ्राय नै हाबसै आरोथ' will walk out braving the night, braving the dark night, holding spear like that of Ma Kali, will walk out braving the dark night, gathering in groups, we have reclaiming the night. माथो गोबां स्टुडेन्टसफोरा मानसिफोरानो दं माथो रायजो माहारिखौनो खौसेथियै बेफोर अननायनि हेंथायै जुजिनो थाखाय मोनसे आपिल बिथाङा होदों Now I would like to invite Dr. Wahidul Haq to recite poems in Urdu. बेयावना बिराद मोजाङै खन्थाइफोरखौ आवरायगासिनो ओमफ्राय बे खन्थाइफोरा दस्रा गुबुननि कपि खालायनाय नङा जेनेबा गावनो सुजुनाय खन्थाइफोर आरोना ओमफ्राय बेयाव गोबां सोलोंनो हागोन थ' बेफोरबायदि थुनलाइयारि फोरबोआ जानांगौ बोसोरैनो जानांगौ ओमफ्राय बे मोनसे मोजां मोनसे स्टेप आरोना बे गोदान सरकारनि मानोना बेफोरखौ बानायोब्लानो जेनेबा जोंनि बे फैगोन बे फिउचार जेनेरेसना मोजां जालांगोन मानोना बिसोरो माने लेखा फरायनायफोराव एसे गोसो होगोन अके इउसि उदालगुरि कलेज फान्थाव कलेजनिनो माथो उदालगुरि ओमफ्राय साबैसे फैदों खैजोन फैदों 10 जन फैदों जोङो 10 जन ओमफ्राय माला गाबोन थांफिनगोन ना अके दे ओमफ्राय सेसनफोरखौ एटेन्ड खालायदों दा खालायदों अके दे मोजां दे दायो बे हलनिफ्रायबो ओंखारबोबाय आङो दायो एसे सोंनोसै आरोना नै बिसोर मोसादोंमोन दां थ' बिसोरखौनो सोंसै आरोना थ' बिसोरो मोसाबायना मोसायाखै मा थिग मेंबायबो हागौदां थ' मोसाबाय नामा मेंबाय माथो मेंनाय बायदिखौनो नुवाखै बाब्रे माथो मेकआपफोराबो गाज्रियानो जायाखै मोसानायाव गोलोमदैयानो गवासै दां हेल' माथो बिराद मोजां मोनलायगासिनो मानोना बयबो एसे सिनायखायो नालाय आदसा दायो ओंखाम जानायनिसो टाइम जादों आरोना ओंखाम जानायनि टाइम ओमफ्राय बिसोरखौनो सोंसै ओमफ्राय मा होनो ओंखाम जानो थांगासिनो दा ओमफ्राय मा होदों अमा बेदर होदोंना होआखै अमा बेदर दंखायो अमा बेदर थायाबा जायो नामा ना ओमफ्राय मा होबावदों जियानो जा दस्रालाय जि होयो होआ अमा बेदरखौथ' होथारनांगौ ना ओमफ्राय नोंसोर अबेनि तामुलपुर मानो तामुलपुर जाखोरा बेलाय बिराद तामुल दं नामा गयबारिथार ना आदसा तामुलबारि आंनाबो ओंखामा जानोसैना जाथ'लाब्रा जानांगोनब्रा ओंखामखौबो र' ओमफ्राय नै ओंखाम जाखांना फैयोब्लाना नै मादैमोन माथो बिराद समायना रमायना नुखाबायलै बड'लेण्डनि सिख्लाफोर आदसा ओमफ्राय नै मादैमोना बिराद मोजां जायगायावनो दं मानोना मानसिफोरा ओइयाव ओंखाम जानानै अमा बेदर जानानै फैगोन नालाय ओमफ्राय अमा बेदर जाब्लानो मा नांगौ जायो गय नांगौ जायोना ओमफ्राय ना मादै नै मादैनाव एखेबारे हनै थाम्फैसो बागासिनो बेखौ मा होनो मिठा पान मादैनाव मिठा पान दं आरोना ओमफ्राय सुपारि दं ओमफ्राय बे गयालाय खावसे ना मा होननांगौ बुंगोन खानसे नामा औ खावसेयावलाय बेसे थाइबा खावसेयाव थाइबा नै बेफोराबो ओमफ्राय बे मिठा पानालाय बेसे 10 थाखा बापरे हरैजे माथो गासैबो एक्सपार्टथार दे रानलायबावदो नै आयंआबो मिठा पान जादों नै आयंआबो एखेबारे र' आंबो ओंखाम जाना लाग्रोनो बिनि उनाव सानसे साननांगोन आंबो जागोन ना जाया नङाबा जाबा माने खुगायानो गोजा जायो नालाय
औ ओमफ्राय नै बेयाव लिटारेरि फेस्टिभेलाव ओरैनो फैबा माने गांनायजों उखैनायजों दोनगोन बे नङाब्रा ओंखामखौबो माने गियानजों लोगोसे ओंखामखौबो जाहोना हरगोनब्रा बिदिनो ओरैनो थोनहरा ओमफ्राय बेयाव माथो मानि दस्रा लाइन हा ओमफ्राय बिजों जेन्ट्सनि लाइन नामा बे ओंखाम जाहोबाल' जानाय नङाना दा ओंखामाबो थावदोंना थावाखै नै बिसोरना एसे जोब्बाय नालाय थ' बिसोरनावनो सोंसै बे नानि मोनानो एसे बुंलायो दे लाजियाबा थावदोंना थावाखै मानोथो एफा लाजिगासिनो आं माने बोलोआ दासिमबो फैथ'वाखै दां औ बेलाय नै बिसोरनावनो सोंसै दायो जोंना बेदरा थावदोंना थावदोंना गोथाव जाथारदोंना सिख्लाफोरा एसे लाजिदोंलै बे सेंग्राफोरासो एखेबारे थिग बुंनो हागोन दे बेदरा जालाय औ थावदों दा हा बेयाव जेनेबा खर'निबो बुद्धि मोनगोन ओमफ्राय बेल' उखैनायखौ खर'निखौबो माबागोन मा होनना बुंगोन सुफुगोन ना औ सुफुंगोन ओमफ्राय उदैनि उखैनायखौबो आरोना बेल' नङाखि ओरैनो ओंखाम जाहोना हरगोन गोथाव नायखादो अनलाबो मोनो माथो गैया दायो हरैजाय जेनेबा लकेल स्टुडेन्टसफोरनि आरोना ओमफ्राय बे साइडआनो जादों VIP फोरनि आरोना थ' नायनोसै थ' औ दा VIP फोरनि आरोना बेयाव माने भिर जागोन थ' जोंबो बेयावनो जाहैसै दा जोंफोरखौथ' हाबनो होनाय नङा नै बेयावनो गार्ड दंखायो बिसोरो एखेबारे बल्डारखा आरोना जुदि मानियाबा सिखां दावनानै बिसोरो ओइ ड्रेनाव फोनज्राब गारहरगोन नामा औ नंगौ दा ओमफ्राय नै आंबो लाइनाव थाबाय ओमफ्राय नै मादै मोना अनलाखौबो एसे जानोसै दे अनला जाबासो अननाय मोनो रे ओमफ्राय बेखौ जाथ'ला दे सबाय जानानै आरो बारासो गोसोम जागोन माथो औ ओरैबाबो गोसोमखा ओमफ्राय बेलाय मा नामोनहाय लानजाय जागोन दा लानजाय नङा गेजेरनिखौ हरदो दे लायदोंमोन लानजाय जाबासो सानस्रिनो गोरों जायो बे जायो दे जिखौनो बे हरबानो जायो दे दाख्लै नायबाय थाथारदां हाबानि देखायलायथारदों मालाय बर'जों माबाजों हाबा जादोंना नोंसिनाव दाख्लै बेखौ नोंनि देखायनायखौ नायदोंमोन आं ओमफ्राय ओरैलाय मा लाब्राखौथ' जानांगोन एसे ओमफ्राय मा आसार माथो बे प्लेटआव जेबोआनो गोग्लैयासै बे प्लेटआव आदसा लानोसै दे ओमफ्राय संख्रि एसे बे प्लेटआवनो होदो बानलुआबो माथो मरिच ओमफ्राय बेनो जादों बुलुं ओमफ्राय सिख्लाफोरखौ कुरि समायना कुरि ओमफ्राय बावदोंसो माथो दिनै सरस्वती फुजाबोमोन ओमफ्राय सरस्वती नै खाथिफोरावनो दंजोबखायो सरस्वतीफोरा मुर्तिनिफ्राय ओंखारबोबायलै बिसोरो नै मुर्तिनिफ्राय दायो थांजोब्बाय आरोना लिभिं सरस्वती आरोना दायो ओंखाम जागासिनो नै ओइलाय आरो सासे सरस्वती होननाय सरस्वतीयाबो ओंखाम जागासिनो ओमफ्राय बिदि ओंखाम जानाय टाइमाव जेनेबा एसे सावरायलायनानैबो जाजायो आरोना जोङोथ' जेनेबा न'खराव बिराद सिरि जायो नालाय जेनेबा बिदि सावरायलायना जायोबा मा जायो मोजाङै अरख्रोबनो हायो ओंखामखौ ओमफ्राय अरख्रोबनानै जाबासो मोजाङै हजम जायोनो ना बे सासे केमिस्ट्रि डिपार्टमेन्टनि ओमफ्राय बे जादों एजुकेसन डिपार्टमेन्टनि आरोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायगासिनो मादैमोना मा होनामोन थेंक इउ दायो खाथियावनो नुबाय आरोना खाथियावलाय एसे बोरै एसे नायनो एसे हेन्डसाम ना हारसा बायदि ओमफ्राय हारसायानोखाना आङो
मा बर' बायदि नुदों नामा आन्दायलायदों माथो भिडिअ'आ सोरबा माबा आच्छा आच्छा ओइ जोंबा हायो हा ओइ माथो बिदिबा माथो माबाफोरखौनो हरलाबायगोन आंनो हाबायाव ना औ हरगोन लांजायो ना नानिखौ जोङो मबाइलावसो नायबाय थायो ओंखायनो दिनैसो मोगथां नुबाय मा बेबो भिडिअ बानायो नामा हा बानायो हायस आंथ' मिथियामोन माथो ओमफ्राय नै बाहेरानि आलासिफोरा बेयाव जागासिनो बिसोरबो आराम रायजोफोर दायो ओंखाम जानानै एसे एसे जिरायनानै रेस्ट लाबाय नालाय दायो फैगासिनो दायो सेंग्रा सिख्लाफोराबो नै फैगासिनो दिनै सरस्वती फुजाबो नालाय माथो सरस्वतीफोरा एसे माथो जिर' जारासो फैगासिनो माथो आं नै क'क्राझाराव लोगो मोनफैयो आरोना रजे नंगौ नामा ओमफ्राय माथो बिराद दुखु नांबायलै रजे माथो सिन्दुर गोनांसो माथो दिनै गाबनांगोनलै आंना होमबा दायो नै साउथ करियानि एक्टरा मा होनो बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै दायो फट' थिखांगासिनो आरोना ओइलाय हरैजाय जेनेबा करियानि एक्टरा मा होनो फट' लाजागासिनो आरोना हनै करियानि एक्टर जाबाय नालाय ओमफ्राय राइटारनिफ्राय एक्टरनिफ्राय करियानि सावगारिफोरखौ नायनो मोजां मोनो ओइलाय सिख्लाफोरानो आरोना ओइलाय बिसोर गासैबो मोजां मोनखायो माथो खाबिनि किया आसामिससो जालांबाय ओमफ्राय नै बिसोर गासैबोथ' करियानि ड्रामाफोरखौ नायनो मोजां मोनखायो दा माथो बिराद मोजांथारनो ओमफ्राय नै बिसोरोथ' नायखायो दां के पप ड्रामा नायखायो दा के ड्रामा मा ड्रामा नायखायो ना नायोमोन ना मा बिफोरा बिराद गाबनांगौ जायोलै आं खोनादों गाबोना नायनानै गाबो दा लोगोफोरथ' नै बिथांमोनानो बिराद इन्टारभिउ माबा माबि सोंलाबायगोन आरोना बिसोरो आंनो सोंसै आरोना मा नोंथांनि टुथपेस्टआव संख्रि दंना गैया आंनियाव संख्रि गैया निमसो दं ना आंनावथ' सिनिसो दं नै दानाबा के ड्रामानि माबाया नै ओंखारबोबायना अप्पा नामाथाय अप्पा ना हप्पा जोंथ' मिथियो हप्पा बथलनि हप्पा माथो नै मा होनो गौरां पार्कआवबो नुदोंमोन ओमफ्राय नै बिसोरबो गासैबो हारसिंसो बेयाव मानोना थुनलाइयारि फोरबोआव फैदों नालाय ओमफ्राय रायजोफोर बिसोर गासैबो सिंगोलानो दां नै बिसोर गासैबो सिंगोलखौनो होनसै आङो खिन्थु बिसोर सिं सानगासिनो दां जों सिंगोल नङालै मिंगोल अलरेडि औ ओमफ्राय नै माथो नै फंबायखौबो एखेबारे फरेननि बायदिसो नुथारलायबाय ना एसे इंलिसाव सिया बुंना होबानोथ' फरेननि बायदिखौनो सानगोन ना गुफुरा माने गोजौ दारिया जुदि एसे गुफुर जायोना ओइलाय खाथियाव लागासिनो इन्टारभिउ लागासिनो बेयाव थांनोलाय र' दसे It's valuable for itself, for the act itself, that it helps you learn yourself better and it helps you reflect the world better, and I think that will be valuable in whatever you will do in later life. नुबायना एसे र' जुदि रायलायनो सम मोनोबा रायलायसै नै लोगोफोर बाहेरानिफ्राय फैनाया नै बेयाव दंफैयो आरोना बिसोरो गावसोरनि समखौ एसे लाथ'दों थ' बेनिखायनो आं बिथांमोनखौबो एसे डिस्टार्ब होथ'ला दाहाय मालाबा टाइम जायोबा दसेनि उनाव रायलायसै आरोना लोगोफोर नै आरो बेयाव मोनलायबाय नै लोगो मोनदों जांगिला बे खाटारनाखा मिथिबायना सेंग्राना बोरायनि माबाखौबो खननो हायो दे बे दाख्लै बे हिनजाव गोदान ना देलाय एसे खनना होलाय Study gafa, silpilla gafa, onso gafa, photo cap gafa, bener nama abai nengni pista denaya. Bener nama abai nengni onso naya.
न'लैयाबै नोंलाय माथो जेबो उदायथारा न'लैयाबै नोंलाय माथो जेबो रोंथारा थेंक इउ सलिडखा थेंक इउ लोगोफोर दायो माने मिडिया हाउसनि क'क्राझारनि मिडिया हाउसनि गासैबो बयबो माने बेयाव दंजोबखायो ना ओमफ्राय नै बिथाङाथ' जादों माबा आसामिस प्रतिदिन टाइमनिसो ना ओमफ्राय बिथाङा मानिमोन बड'लेण्ड रादाबनि ओमफ्राय मामानि दं एनके टिभि डेभिड बसुमतारी औ ओमफ्राय मा चेनेलनि राइजिं बड'लेण्ड बर'नि बे औ इन्डिया टुडे नर्थ इस्ट इन्डिया टुडे नर्थ इस्टनि औ ओमफ्राय आरोबाव मा दंबावो डेम'क्रेटिक खौरांनि औ डिएन सिंह प्राग निउज प्राग निउज औ ओमफ्राय बिथाङालाय बबे मोनसेनि प्रतिदिनाबो अब्लाबो इदि होनांगोन नामाथाय हेल' आंबो बिथांमोनखौनो एसे माबा इन्टारभिउ लानोसै नामाथाय बिसोरनावसो बिराद सोंथिफोरा बिराद ओंखारबोयो थ' जोंथ' बिराद माबागोनसो मा सोंनांगौ मा थियाटारनि डायलग मारि हो बेखौ नांलिया ना बिराद एक्सपार्ट नामा माबा डायलग होनो मानिमोन बुब्लि मा होनो रादाबखौथ' बिराद मा होनो खोनादोंआनो बे रादाबनि ओंथियानो मा एसे रादाब माने बर' रावाव खौरांखौनो रादाब होनो आरो निउसखौ रादाब होनो निउस माने रादाब माने निउस आच्छा औ बड'लेण्ड हेमरमखा नोंथाङानो ओमफ्राय बे निउस लाइभनिबो दंमोन ना आच्छा बे आसामिसनि निउस लाइभखौसो बिराद मा होनो बेबायदि खोनायोमोन ना सावकि हयसो होननानै बारे ना नोंथांमोनाव बेबायदि होखायोदां ना बड'लेण्ड रादाबाव बिदि होयो ना सम होनांगौ जायोना अब्लासो रायजोफोरा है मा जाखो मा जायाखै नायगोन ना नायफेराखै ना बड'लेण्ड रादाबखौ नायदों औ गासैखौबो नायजोबदों आङो नोंथाङाथ' बे आपेल थाइसे खानायनिफ्रायनो फेमास जाबोबाय बिरादनो मा गोसो जानानै नोंथाङा बेखौ होग्रामोन फार्स्टआव थांबाय आङो ओरैनो मालाबा माने सम बिदि आंबो भिडिअ बानायोमोन बर'आवनो ओमफ्राय आं थांबाय ओमफ्राय दुखु जाहैबाय आरो ना दुखु जाहैबाय आंलाय सानदों आपेल बिराद नुहैगोन होननानै आपेलखौनो नुवासै थाइसेल' नुबाय बेनिखायनो माने दुखु गोसोयैनो बानायबाय आरो ना थ' बेखौ हगारबाय ओमफ्राय रायजोफोरा बिराद अननाय होबाय आरो ना ओमफ्राय आदा मोनसे सोंथिबाव नोंथांनिसिम बे आपेल जि थाइसे दंमोन बेखौ नोंथ' जानानै फैगोन ना ओरैनो गारबोखो बे सिङावनो दंखायो माने बारनोबो हायाना फेन्सिं दंखायोमोन जाबोआसै एसे साइडआव गेसावबोमोन ओमफ्राय दाथ' लिटारेरि फेस्टिभेल क'क्राझाराव फैबाय माब्ला फैखो हारसिं फैदों नामा नों हारसिंनो फैदों आङो सानदोंमोन हारसिंनो फैदों बिनिफ्राय रजेखौ लांगोन होनना सानदोंमोन दा रजेखौ सेलेक्ट खालामखोना खालामथिया रजेया माथो गोबां रजे ओंखारबाय सोरखौ लाना थांगोन सोरखौ हेलौ बिराद मोजां दा क'क्राझारनिफ्राय सासेफोर रजे हरगोन ना हरला नों सेलेक्ट खालामनायखौनो आं रायलायनानै आच्छा होमबालाय मोजां थेंक इउ गोजोनथों लोगोफोरा मोजां मोनदों लोगोफोर थ' बे मादैमोनखौबो एसे साबायखर बावनांगोन आरो ना बिसोर राननायखायसो बेदरफोराबो बारा गोथाव जाबावदों आरो आंथ' अमा बेदरखौनो जाखादों आंखौ मा होनना बुंदों मिसिं आंखौ मिसिंसो होनबावबाय आरो नङा मिसिं आरो गोथौवै खोनाबाय नोङो दाख्लै बिराद गिदिर हाबा जादों माबानि राइडारनि हाबा जादोंना नोङो राइजार अबेनि क'क्राझार आच्छा राइडार बेनावथ' थाङाखै आङो खिन्थु हरसिंगायाव थांदों हारसा मादैयालाय आंखौ मा होनना सानदों आं बर'आनोथ' हारसासो नुयो माथो नङा नुनो आच्छा आं जेबो बुंथ'ला इउटुबनि नामा मा बिसिनाव सों एन्द्रा एन्द्रासो बियो
दे जोंनि केटारिंनि नामखौ मिथिया नोङो बै खेबनानै नाय बिरगोस्रि जोंनो जन्म ओंखार जाहोग्रोदों माने क'क्राझाराव बिरगोस्रि माने मा बिराद बिरो नामा दालाय बिरनाय खुलिनो केटारिं माथो बाप्रे मादैमोना माथो मोनै बुरैबाय आंथ' बेखौनो बुंनो नागिरदों दाबो बिराद समायना नुयोथ' बुरैबाय नामा जों ओइ बुरैयाखै ओमफ्राय माथो सिख्ला टाइमावथ' आरो सेंग्राफोराथ' बिराद थैखायोमोन दा सेंग्राफोरा लारि लारि फैखायोमोन दां ना जोङो 13 बोसोर जाबाय दा बारबावसैसो आच्छा जोंनो फार्स्ट क'क्राझाराव जों जन्म मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों जोंनि खुरनाय होनायफोरखौ नङा बिराद मोजां मोनदों आङो दा नै ड्रेसाबो नै बिराद मोजां ड्रेसा बिराद समायदों बड'लेण्ड ड्रेस बेनिखायनो बिथांमोनखौबो बड'लेण्ड हेमब्रम इउटुब चेनेलाव हगारसै आरो ना औ दे थेंक इउ दे दे ओइलाय मादैमोना मा होनदों बड'लेण्ड हेमब्रम होनदों नोंखौ जोङो दालाय नुवा आंखौ सिनायहरबाय होमबा सिनाया जाबाय जों सिनायो नोंनिखौ मादैमोना मा लाखोथाय आसार मानि आसार बानलु थबसानि बानलु थबसा मादैमोना मा होनो बानलुखौ जानानै ओमफ्राय गथ'फोरखौ जि रायसै बिसोरो राया गथ'फोरखौ अबसे अनोसो ना र' जोंहाबो नोंजों फट' जयश्री बसुमतारी मेडामखौबो जौस्रां फारसे आङो नै लोगोफोर बे जादों आंनि क'क्राझारनि रजे बालिसिहा गामिनि थागिबि बिथाङा गांब्रै बिजाब आंनि रजेया सुपार बिउटिफुल खालै मेगन सानाङा रायजोफोर फिथाइ 2013 एसे सारजोंबो रायलायसै आरो ना बर'आनो दा बर' आं मालाबा फेसबुकआव नुबायथ' फेसबुक इउटुबाव नुबाय ओमफ्राय लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय माथो ओमफ्राय सारालाय माला सफैदों आङो दाख्लै अपेनिं सेरेमनियावबो फैदों ओमफ्राय मैया सफैयाखिसै आच्छा दिनै 10थानिफ्राय फैदों ओमफ्राय सारना न'आलाय आङो न'आ जायनारि सिम्बोरगाव एलेखा आरो सिम्बोरगावनि खाथि आच्छा माथो दारिखौबो बिराद मोजां फसायखादों आङो बेथ' बे आं गोदो आर्लि लाइफ माबानिफ्रायनो स्कुल लाइफनिफ्रायनो लागासिनो थायो बापरे स्कुल लाइफनिफ्रायनो दङ मास्टारफोरा बुवामोन नामा बिदिनो गैयामोन स्कुल लाइफआवथ' फिसासोमोन आच्छा माने कलेज लाइफनिफ्राय बांसिन दे गोजोननाय थाबाय सार